खुलुमबाय स्टुडियो दं अंकिलिकां ब्रह्म खुंग्रिंनि बड'ल एकाडेमि फरायसा गथुमा फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालिदों। दिनै डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान अदेबानि फोरोंगिरि सान आरो बे सानखौनो लोब्बा लाखिनानै दिनै गोबां सरकारि आरो बेसरकारि सोलोंथाइ फसंथानफ्रा गावबा गावनि फसंथानफ्राव बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों फोरोंगिरि सानखौ फालिनाय नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो चिरां जिल्ला खुंग्रिं ओनसोलाव थानाय गंसेल' बेसरकारि फरायसालि बड'ल एकाडेमियावबो दिनै फरायसा गथुमा फोरोंगिरि सानखौ फालिनाय जादों। आरो बेजों लोगोसे फरायसालिनि सेथि मेलखौबो खुंनाय जादों। दिनैनि बे हाबाफारिनि फुंबिलिनि समाव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि सावगारियाव बिबार आरो फरायसाफ्रा फोरोंगिरिफोरनो मान बावनायजों लोगोसे गाहाय आलासिनि बिबुंथिनि गेजेरजों हाबाफारिया जोबो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो बड'ल एकाडेमि खुंग्रिंनि सामलाय आफादनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि, जिथि दुवार दख'रा एबसुनि आफादगिरि बिसिसर बसुमतारी आरो खुंग्रिं 20 डिसनि मासिगिरि अष्टमी नार्जारिया बाहागो लायो। गिबि बड'ल एकाडेमि खुंग्रिंनिफ्राय नोंथांमोन जे रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोनाय थाबाय। दिनै 5 सेप्तेम्बर डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै लोगोसे सेथि दिथागिरि मेल बे हाबाफारिखौ जोंनि बड'ल एकाडेमिनि फरायसा गथुमनि बानजायनायाव दिनै खुंफुंनाय जादों। दा बेनि गेजेरजों आङो बेखौनो बुंनो सानो जे बड'ल एकाडेमिनि थांखि आरो इयुन नोजोरखौ नायनानै जेरैबायदि ओनसोलारि जौगानाय सासे गुन गोनां फरायसा सोरजिनांगौनि बेलायाव जोङो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि आदर्श आरो नेमखान्थिजोंनो थांनानै जोङो जाहाथे आंनि स्टाफनि साफ्रोमबो फोरोंगिरिफोरा जोंनि बड'ल एकाडेमिनि फरायनाय साफ्रोमबो फरायसाफोरनि गोसो आरो गोथार नाजानायनि गेजेरजों फोरोंनायनि गेजेरजों जाफुंसार खालामनो हायो। आं बिथांमोननिसिम मिजिंथिबाय। गंसे ममबाथिखौ सावोब्ला जेरै ममबाथिया गलियो थिग बेबायदिनो सासे फोरोंगिरिया गावनि मेलेमखौ गुलि होनानैबाबो जेरै सासे फरायसाफोरखौ गोरों गोरा खालामनो नाजायो थिग बेबायदिनो साफ्रोमबो फरायसा आरो फरायसुलिफोरा जाहाथे इयुनाव जोंनि बड'ल एकाडेमिनिफ्राय साफा राफोद फरायसा ओंखारनो हायो। बिनि थाखायनो आङो मिजिंथिनानै दिनै आङो एसेखिनियाव सुंद' बिबुंथिखौ आङो बुंनाय जाबाय। फोरोंगिरि साननि गाहाम हामलायनाय आरो आङो खुलुमनाय आं जासिबाय। दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंहा बड'ल एकाडेमि फरायसालि बिनिनो जोंहा फरायसा गौथुमनि बानजायनायाव 63थि गोथार फरायसा सान थामहिनबा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बड'ल एकाडेमियाव बड'ल एकाडेमि फरायसा गौथुमनि बानजायनायाव मोनसे गाजा गोमजायै जोंहा बे हाबाफारिखौ जोङो खुंनो सिगांदोङो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो खोब फरायसाफोरखौ जोङो जोंनि गोसो गोरबोजों जोङो खुलुमनाय जों जासिदों, अननाय जों जासिदों। दिनैहाय फरायसाफ्रा फोरोंगिरिफोरखौ मान होनाय बे थासारिखौ जों नुनो मोनदों आरो जोंनि फरायसाफ्रा फोरोंगिरिफोरखौ जेरैबायदि मान होदों खोब बाख्नायथाव आरो गनायजाथाव। आरो जोङो बेखौनो बुंनांगोन जे डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनखौ दिनै मिथियै रावबो गैया। दा 1888 मायथाइनि दिनैनि 5 सेप्तेम्बराव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ बियो जोनोम मोनदोंमोन आरो 1975 मायथाइनि 17 सेप्तेम्बराव बिथाङा रुंसारि जादोंमोन। आरो दिनैहाय जोङो बिथांनि जे बुहुमाव होलांनाय जे आदर्श आरो सानस्रि बिथाङा जेरैबायदि भारत हादरनि थाखाय जेरैबायदि खामानि मावलांबाय जों निस्सय गोसोखांनांगोन आरो बिथांनि आदर्शखौ लानानै जों फैबाय थानाय समाव जोंनि हादोर, जोंनि समाज, जोंनि न'खर जों बेखौ निस्सय गोजौ फारसे लांनायनि थाखाय जों खामानि मावनांगोन। दा बेनिखायनो बिथाङा सासे गेदेमा सुबुंमोन आरो बे गेदेमा सुबुंखौ दिनैहाय जोङो मान होनाया जोंनि साफ्रोमबो गोथां
सुबुंफोरनि आखु जानांगौ होननानै आं सानो दा आं बेखौनो आं बिथांनि फारसे आंनि गोसो गोरबोनि गंग्लायनाय आङो जासिगोन आरो मिजिं खालामगोन जोंनि डक्टर सर्बपल्ली राधाकृष्णनखौ जेरैबायदि जों फोरोंगुरु महरै जोङो दिनैहाय मान होयो थिग बेबादिनो जोंनि आथिखालाव जायफ्रा दिनै फोरोंगुरु महरै दङ दा बिथांमोनहाबो साफा साफा थुलुंगागिरि समाज दागिरि हादोर दागिरि मुलुग दागिरि आरो इयुननि बिथांमोनहा जोंनानै थानाय जे आलारि बम बाथि बादि जों बिथांमोनखौ बुंनो हायो आरो बिथांमोनहा निस्सय जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै फरायसा फरायसुलि बिथांमोननो दिशा गोनां लामाजों दावगालांनांगौनि थाखाय बिथांमोनहा निस्सय जोंनो फोरोंथाइ होगोन लामा दिन्थिनानै होगोन आरो इयुनखौ जोङो मोनसे गोथों लामाजों दावगालांनो हागोन आरो जोंनि थांखियाव सहैनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो मोनसे फोसावथाय बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन सेन्टारा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। बे समाव बरमायाव थानाय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन सेन्टारनि फ्रि स्किल ट्रेनिंनि रेजिस्ट्रेशन खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेनिखायनो आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशननि फ्रि स्किल ट्रेनिंखौ लानो गोसो जानाय सुबुंफ्रा गोबाव सम खालामालासे गावनि मुंखौ थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। बेयाव थानाय सोलोंनो गोनां हाबाफारिफ्रानो जाबाय पिकजारि आरो बेककिपार आरो नोंथाङा बे फ्रि स्किल ट्रेनिंखौ लानो थाखाय थाखो 8 उथ्रिसारनाय जानांगोन। नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननायजों लोगोसे बेसेन नाङै जाग्रा आदार आरो थानायनिबो सुबिदाखौ मोननो हागोन। लोगोसे रेजिस्ट्रेशन खालामनायाव गोनांथि जानाय माखासे डकुमेन्ट्सफोरानो जाबाय 2 कपिस पासपोर्ट फट' मार्कशीट बेंक पासबुक एसटी सार्टिफिकेट आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बार इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 8011133336 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों जगाजग खालामनो हागोन।